बैसागोनि महरा बाय सोलायबायना नायना लादो बैसागु गाइस हेपि बैसागु गाइस बैसागो मोसानो थांनो नायदों जों स' नोंथांमोननो बेसेबां खिथिनायो बेखिनिखौ खिथिलांसै आं नायलांदो लोगोफोर आं नोंसोरनि गेजेराव नुजाफैलायबाय स' मानसिफोरा दासो जमा जाहोलांदो बारा गैया जानो हागौ बाय स' नायदो लोगोफोरा आरामसेनो गाइस जों दा थांबाय बाखि मानसिफोरा बिथिं सहैजोब्बाय बिथिंगालै स' कर'नानि दिनना मास्क गाननो गोनां जादों ओमफ्राय दा थांसै आरो ना मोसानो स' दोग्रिना मोसानोसै बोसोरनि खेबसे बैसागु होफैलायनोसै जोङो जौ बिदै लोंनानै नायलांदो नोंथांमोना ना नोंथांमोन आइ मिन गासिबो स' थौदो आरामनो बैसागोनि दिनाव बयबो रंजाखायो बेनिखायनो बयबो रंजानांगौ आरोना जोंबो रंजानोसै दिनै अखा बोथोर आरो गेरेन्टि गैया अखाया मा टाइमाव हागोन दा इदिनो जाना दं खारला खारसि बैसागो बोथोरबाबो कर'नानि दिन आरो बाहाय गावनो गाव माहाय बुजिनानै थानांसिगोन आरोना बाहाय गोजान गोजानानो ओमफ्राय मोसानोसै बिदिनो खुसि लानोसै आरामसे खुसि लानोसै आरोना नायलांबाय था जेसां हायो आं नोंथांमोननो खिथिलांगोन जोंनि रंजानायखौ आराम नायलां दै देन्जार मोसागोन ना देन्जार मोसागोन मा खिथि दियो जाम्बाया नायदो लोगोफोर बैसाग्रा मोसाग्राफोरखौ बरियानो ओइ नै बैसागो मोसाग्राफोरा इसोरनो लास्ट दाब्बा आगे आगे सिगाङाव मानसिफोरा हाबलांजोब्बाय बास इसोरनो लास्ट दाब्बा इनै नायलाय थौदो नायनोसै आरामनो न बरिया नै बसा जोंनिया हाय हायनो हाय हायनो जोङो दा मोसानोसै बैसागो मोसाग्रा सिख्लाफोरा बैसागो मोसाग्रा सिख्लाफोरा लारि लारि नोंथांमोन नायनो हागोन गाइस जों मोसानो थांनायाव जा मोजां मोजां सेसायनाय बिमाबो दं फिसाबो दं फिसाफोरखौ जास्ट मोजां मोजां नांखायो आरोना दामा मोजां नांखायो जा समायनाखा जों गोजा थांनानै बैसागो मोसानो थांनानै बेखौसो नायफ्लांबाय थादों आरोना बरियानो गासैबो भिडिअ लाजोबदो बेखौसो मा होनना जि मोजां मोजां नुबाथाय नायनो लुबैखायो
फाग्ला जादों आंनि बुद्धि